क'क्राझारनि नैबे सेक्रेटारियेट अफिस लांगोना मोखाङाव बे समाव आं मोनाबिलिनि अननाय आरो खुलुमनायखौ नोंथांमोननो आं जासिहरग्रोबाय। बे भिडिअ'खौ ब्लगखौ बानायनायनि मोनसे थांखिया जादों माने मोनाबिलि समाव बेवहाय बार जाफैनो थाखाय बिराद मोजां आरो समायना बिनि नेचारेल माखासे नुथायखौ नायनानै जोबोर मोजां नाङो। बिनि थाखायनो बेवहाय गोबां मानसिफ्रा बेवहाय प्रेक्टिसबो खालामफैयो, नायफैयो, फटकबो खेबजाफैयो। समायना नाङो आरो स्रो स्रो बार नांबाय थायो, थानो थाखाय जोबोर मोजां। नोंथांमोननो बे नुथायखौ मोनाबिलिनि नुथायखौ दिन्थिनो आं नाजादों। नोंथांमोना नायलांबाय था माबायदि जायो लाइटिं होनानै आरो गेटखौ साजायनाया जोबोर समायना नुदों। नैबेखौ नाय जोबोर मोजां समायनायै बेखौ साजायदों आरो आं दिन्थिगोन, सिङाव दिन्थिलांगोन। बेवहाय खाम्फा बानायनानै दोननाया माने कमप्लिट जानाय बायदियानो जाबाय। डिमापुराव जि खाम्फा दं बेबायदि खाम्फा बेवहाय बानायदों। नोंथांमोना बेखौ दिन्थिगोन, बेखौ नायनोबो लुबैगोन आं। बेनिफ्राय बेवहाय गोबां नेचारेल नायनो जोबोद समायना। ओमफ्राय गोबां केमेरा मारियो बेहाय, गोबां फटक लायो आरो बार स्रो स्रो बारबाय थायो। बयबो बार जानो फैयो। नोंथांमोना नायलांबाय था माबायदि नुयो बिनि माखासे नुथायखौ। नैबे जाहैबाय खाम्फा लुनाय, बे गोदान डिमापुराव जिबायदि बर'नि बायखोन्दा, बर' माने कसारि राजानि बायखोन्दा नेरसोन दङ, बेनि कनसेप्ट, बेनि सावगारिखौ लानानै बेखौ बानायनाय जादों। जोबोद समायना नुदों। जेरैथिंबो लाइट होनाय दङ, एसे मोदानफबो। नोंथांमोननो आं दिन्थिदों बेखौ। ओरैनो जास्ट माने बिनि आङो समायना नुथायनि थाखायसो आं बे लाइभखौ आं बानायनाय जादों। गुबुन मोनसे थांखि नङा, बे जास्ट बिनि मोजां माखासे नुथायखौ लानानै आं बे भिडिअ'खौ बानायनाय जादों। नायनो हागोन बेवहाय कालार फुननो दंबावो नामा आन्दाज, मानो होनबा बिबार सारि सारि दंलाजोबो, बेफोराव कालार फुनबा आरो साबसिन नुगोन बेखौ। जोबोर समायना। थरबेसे दं आं नोंथांमोन आं सानना खोन्थानि, थरसे, थरनै, थरथाम, थरब्रै, थरबा, द'था दं गासै खाम्फाया। 'था खाम्फा बेखौ बानायदों। जोबोर समायना नुयो। गोजौ गिदिर गिदिर, बिनि गोजौआ 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10 फुटसो गोजौ जानो हागौ, 10 फुटसो गोजौ। 10 फुटसो गोजौजों बे खाम्फाखौ बानायनाय जादों। आरो एसे सिङाव हाबलांनि, मोनसे दिन्थिबावनो आं बागुरुम्बा मोसानाय, बेनिबो मुसुखा बानायनानै दोनदों। एक्सुवेलि बे बर'नि मोनसे गाहाय अफिस, बेनिफ्रायनो मावजोबो फ्राय खामानिखौ। बेवहायथ' नोङो बर'नि माखासे कालसाराथ' थानांगोन। गोबां गुबुन गुबुन मानसिफोर फैयो, बिथांमोनाबो नुलांनांगोन, मिथिनांगोन बे जे बर'नि गाहाय मावख' होननानै। आं दिन्थिनो लाबावगोन नैबे खोन्दोआव सारि सारिथ' बेवहाय गोबां साजायनानै दोनदों। मोनानि समाव बिराद समायना जायो। आरो ओरैजाय बड'फानि मुसुखाबो दं बे खाथियाव। दा दै माने माबा खालामो, दैखौ माने आगारना होयो, नायनो मोजां नुयो माने फिर फिर। बे जाहैबाय बागुरुम्बा मोसानाय, बर' सेंग्रा आरो सिख्लानि बियो खाम लानानै बागुरुम्बा मोसानायखौ बानायनाय आरो बे मुसुखाया। नोंथांमोननो आं दिन्थिबाय। गोबाङानो बेवहाय थाबायफैयो, वाक बानायो, मर्निं वाकबो बानायो, इभिनिं वाक बानायो। जोबोद मोजां नाङो। फुं समावबो बेवहाय वाक बानायनो बा नोङो प्रेक्टिस खालामनो थाखाय मोजां। माने कम्पाउन्डआव खारनायनि माखासे सुबिदा दं बेवहाय। थांलाय फैलाय खारनो हायो, राउन्डबो नों गिदिंनो हायो। ओरै गेटसिम थांनानै ओरै बड'फानि बाउण्डारि सेर सेर माने गिदिंनानै खारनो हायो। नोंथांमोना नाय, उननि नुथायखौ नाय,
एसे सिगाङाव दङ बड'फानि मुसुखा सोरबा फ्रायानो नुदों बेखौ नङा होमबा अब्लाबो आं माने सोरबा नुदों नुवाखैखौ नङा माने बिनि मोनानि नुथायखौसो आं दिन्थिदों माबायदि नुयो मोनायाव बांसिन साजायनाया दाख्लै चिफ मिनिस्टार फैनायनिफ्राय जादों ओरै गेटनि माखासे साजायनाय मानाय लाइटिं साइटिं बेफोर होनाया दाख्लै बावै केबिनेट मिटिं जानायाव फ्राय साजायजोबदों माखासे साफाबो बानायजोबदों जों सानैजों फैदों केमेरा मारिगासिनो दं बेहाय गोबां केमेरा मारि नायनो मोजां नुयो बेनि माखासे सावगारिखौ लानानै दोनखानो होननानै केमेराबो लाफादों नोंथांमोननो आङो आरो एसे दिन्थिलांबाय थाबावनि मा मा दङ ओरैनोथ' बेवहाय बे खन्द'आ बिराद मोजां नांगोन आरो हाबायनो जिं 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 गासैबो लाइटिंनि बेब'स्था बानायदों ओरैजाय लाइटिं दंजोबो बे लाइटिंजों जों मोदान फबजोबदों जेनेबा पिक्साराव मोदान फबो बे LED लाइट बियो बेयाव फुहर नुजोबदों नोंथांमोना बेखौ फुहर नुजोबदों नाथाय बे लाइटआ फिसा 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 फिसासो बेवहाय माने फुहर नुदों आरो बेबायदि स्रो स्रो बार बारबाय थायो नोंथांमोना नाय बिराद मोजां नांगोन बेवहाय बे बिफांखौ नाय बिफां माने लाइफां आरो बार स्रो स्रो बारबाय थादों ओरैजाय खारनानै ओरै गिदिंनानै फैनो हायो बेवहाय आरो एसे सिगाङाव थांबावनि बेलासि एबा मोनाबिलि आरो फुं समाव बेवहाय फैनानै नोङो मोजां नांगोन गावनि गोसोखौ गोजोननाय नांगोन सुग्लायनांगोन माने माइन्डखौ फ्रेस खालामनो थाखाय बेवहाय बार जाफैनो हायो आरो बड'फानि मुसुखा खाथिसिम आं थांनि बेखिनिखौ आङो दिन्थिगोन गोबां मानसि फैयो बेवहाय गोबां वाक बानायो नोंथांमोन आं दिन्थिहरनि ओरैजाय गोबां मानसिफोर वाक बानायो समायना बड'फानि मुसुखाखौ बिनि सेक्रेटारियेट फ्रन्ट मोखाङावनो बानायनानै दोनदों नोंथांमोन दिन्थिबाय आं बै आंनि बेक साइडआव दङ बड'फानि मुसुखा लाइटिं दं नालाय सेर सेर माने मोदान फबो आरो माने केमेरायाव मोदान फबो ओरैनो नोङो नेचारेलि मोगथाव नायोबाथ' क्लियार मोजां नुगोन माने लाइटफोरा माने मोदान ग्लास नालाय मोदान फबलायो आरो एसे खाथियाव आङो थांनो नाजाबावगोन बेखिनिखौ दिन्थिबाय आरो एसे खाथियाव थांनो बेहाय वाटारनि मोनसे वाटारखौ नायनो बैखौ मोनसे लानांगौमोनलै बैखौ सानावसो लानांगोन बेखौ खाथियाव थांनि आं नोंथांमोननो दिन्थिनि बिराद मोजां नांगोन बेखौ नायनानै ओरैनो माने पार्क बायदिसो नांगोन आरो बेवहाय फैबा ओमफ्राय बेवहाय गथ'फोर लानानै बेरायनोबो बहुत मोजां जागोन गथ'फ्रा बिराद मोजां नांगोन बेवहाय फैनानै आरो दा नैदे समाव जोबोर मोजां नांगोन बेवहाय बेनि नुथायखौ नुनानै नोंथांमोना नाहरदो बै जाहैबाय दैखौ गहोदों बिदि जोबोर मोजां समायना लाइटिं होनानै गोजा गोथां गोमो गोबां केमेरा मारिगासिनो बेवहाय फट' लागासिनो दं बेखौ नायनानैथ' मोजां नांगोन बेखौ नायदो दैखौ नायदो
लाइटजोंनो गोजा गोथां गोमो नुगोन बेखौ लाइटिंजों माबायदि नुदों नाय सिङाव लाइट दं बार स्रो स्रो बारनायजों बे दैयाबो ओरैजाय बांसिन फैदों नोंथाङा नाय बिफां बायदि नुदों बेखौ लाइफां बायदि कालार दं जोबोद समायना नङा होमबा ओरैजाय नाय फ्रि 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 माने बारजों बिरबोयो दैया बिरबोदों स्रो स्रो बार बारबाय थाखायो नालाय नायदो गासैबो समायना सावगारिखौ नायदो बेनि खाथिनानो जाहैबाय सेक्रेटारियेट अफिस आरो एसे देखायबावनि आं बे कम्पाउन्डखौ बेवहाय हाबनोबो हायो बड'फानि बे बाउन्डारि राउन्ड सोरगिदिं बेवहाय बाउन्डारि होदों पार्क बायदि बानायदों बेवहाय समायना नांगोन बेवहाय गायनाय हाग्रा दङ जि माबा हाग्रा बायदि बियो सिबु मोनो बेखौ फोथारफ्राव माबायो आरो सिबु मोनो जोबोर मोजां नांगोन बेवहाय बे जाहैबाय गायनाय हाग्रा बियो बे बड'फानि बेक साइडथिं फैबाय आं इउ एन ब्रह्मनि दा बेखिनिखौ नोंथांमोन आं दिन्थिबाय दोनथ'नोसैबो सानबाय आं आखाइया रुमायबाय माने हमग्राया लायाखै नालाय आखाइजोंनो हमथिंलागासिनो दं आं आखाइया रुमायो बिदिबा बे समाव एसे दसे दिन्थिबावनि आं 1 मिनिटसो दिन्थिबावनि बिबार बागान दं नै बेखौ आं दिन्थिदों नोंथांमोननो हरावथ' आरो बोरै सिनायबावनायखौ सिनायोसो नै बिबार बियो समायना बिबार बेनो जाहैबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे मुसुखा बानायना दोनदों बे खन्द'आवबो मोजां सोरगिदिं बिबार बेयाव माने सेन्देल खुनानैसो ओंखारनांगौ बिराद मोजां नांगोन होनबा जायखिजाया बेखौ आङो नोंथांमोननो लाइभ दिन्थिबाय माबायदि नांदों फोरमायहरदो मोजां मोनदोंबा कमेन्ट्स हरदो गाज्रि मोनदोंबाबो कमेन्ट्स हरदो गुबुन मोनसे बेलेग थांखिजों बानायाखै जास्ट माने मोनाबिलिनि नुथायखौ आं नोंथांमोननो फोरमायदो आरो बेनि थासारिया माबायदि जायो बिनि मिथिंगायारि नुथाय आरो माखासे मिथिंगायारि बारहावा माबायदि स्रो स्रो बार बारबाय थायो मोजां नांगोन माइन्डखौ फ्रेस नांगोन आङो नोंथांमोननो बेखिनिखौनो दिन्थिनानै दोनथ'नो सानबाय गोजोननाय जासिनानै मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननो जासिहरबावनानै आंनि बे लाइभ दसे स्ट्रिम होनायखौ आं एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों जै बर' हारिनि